जुनमुनि राभा एसआइ बेनि खोथाफोरखौ बावगारबाय नामा आगोलनि बिथाङा जुनमुनि राभाया मैयायो लामानि जाब्रबथाय जाथायनि जाहोनाव बिथाङा जिउ गोमायो आरो बिथाङा मोनसे भाइरेल जाखानायमोन आगोलनो नोंथांमोना बावगारबाय नामा राणा पेगु बेनि खोथाखौ जे ओएनजीसीनि डुप्लिकेट डकुमेन्ट लानानै साख्रि होनायनि डुप्लिकेट डकुमेन्टजों एरेस्ट खालामजानाय लोगोसे जुनमुनि राभायाबो बेयाव पुलिस स्टाडियाव बायदिसिना सोंनायनि फिननाय होनाय आरो हरखाबैनो मैया जुनमुनि राभाया लामानि मोनसे जाब्रबथाय जाथायनि जाहोनाव गावनि जिउखौ खोमानानै लायो आरो मिथिनाय बायदिब्ला मैयानो बिथांनि काउन्टार जे सरकारि क्वार्टार थायोना सरकारि क्वार्टाराव काउन्टार नङा सरकारि क्वार्टार आरो बे सरकारि क्वार्टार बा सरकारि न'आव बिथांनि सरकारि न'आव रेड गोलैदोंमोन आरो बिमाया फोरमायनाय बायदिब्ला जियानो जाया मानो मैया फैसा लांदों होननानै फोरमायदों उनफारसेथिं बा उन समाव मिथिना मोनगोन मा जामारदोंमोन टारगेटसोमोन ना रड एक्सिडेन्ट जियानो जाया मानो गुबुन मोनसे खौराङा जादों नलबारियाव सासे हौवाया गावनि बिसिखौ हामारजों खर' बुनानै बुथारदोंमोन आरो मिथिनाय बायदिबा बै जाय बुथारदोंमोन बैयो भाइस चेयारमेन नलबारि मिउनिसिपेलिटि बर्डनि आगोलनि एक्स भाइस चेयारमेन जियानो जायामोन बुथारलायनाय मार्डार लांखारलायनाय बेफोर खोथाया गोबां सोलिगासिनो दङ दिनैनि समाव बा गोबां भाइरेल जागासिनो दङ मानो सुबुं समाजा दिनै बुजिला साननैसोनि जिउमा लानानै फैनानै बेयाव हारसिङै फैनानै जों हारसिङै थांखानांगोन नङा होमबा जों जेसेबांखि फैसा थाखा आरजिया मानो जों बेखौ माब्लाबाबो जों लांफिननो मोना गुबुन मोनसे खौराङा जादोंमोन आसाम एसेम्ब्लिनि बाजेट सेसनेल जोबथा बाजेट सेसनेल गोजां बोथोरनि नभेम्बर आरो डिसेम्बरनि आरो बै बाजेट सेसनेलखौ बा बै बाजेटनि रायज्लायनाय क'क्राझाराव सप्तासेनि थाखाय लांनाय जागोन आरो 120 MLA फोरा जिरायनो हानाय दा जायगा नांगोन बै जायगाफोरखौ दा थागथियारि खालामगासिनो दङ इन्जिनियार बा बेसे चेयार नांगोन टेबुल नांगोन बेफोरखौ काउन्टिं खालामगासिनो दङ बा जागासिनो दङ बे मोनसे मोजां खोथा मानोना जुदिहे रायजो राजाखौ मोजाङै बै बाजेट सेसनेलाव जुदि रायजो राजाखौ नायनो होयोब्ला बा बाहेराव डिसप्ले लागायनानै रायजो राजानो मिन्थिहोयोब्ला मानोना बेफोरखौ रायजो राजाया नायनो लुबैयो आरो फोरोंनो लुबैयो रोंनो गोनांबो गोबां खामानि थायो जियानो जाया मानो बे बिथिङाव आं मोनसे फंसे खोथाखौ बुंनो सानो जे आसामनि बै एसेम्ब्लिनि बाजेट सेसनेलखौ बड'लेण्ड रायजो बा क'क्राझाराव लांनायनि उनाव बै बाजेटनि गासैबो रां रुफा बा बेयाव जेसेबां इनभेस्ट खालामनांगोन बा जानाय लोंनायनिफ्राय थानायनिफ्राय गोबां रां खरस जागोन दा बैफोर रांखौ जोंनि बिटिसिनिफ्राय होनांगोन ना आसामाबो ना आसाम सरकारनिफ्रायबो बैयाव हेफाजाब खालामफागोन नोंथांमोना कमेन्ट खालामनानै फोरमायलाय नोंथांमोना मतामतखौ मा लुबैयो लोगोसे बेनि अनगायैबो नोंथांमोना मिथिखागौ बयलारनि बिथिङाव जे गुबुन रायजोनिफ्राय बयलार बेदरखौ आसामाव हाबफैनो थाखाय माना खालामगासिनो दङ बेफोरबायदि बिथिङाव श्रीरामपुराव गोबां जाथाय नुनो मोनदों सानफ्रोमबो मोनसे बयलार जे गारिफोरखौ सुइस खालामनायनि उनाव बैफोर बयलारफोरखौ फबनांगौ नङा होमबा आरो बेफोरबायदि बिथिङाव बयलारखौ फबनो नागिरनायाव रायजो राजाफोरा बै बयलारफोरखौ दाउफोरखौ लांखामानाय खावखामानाय सेदलायनाय बेफोरबायदि जाथाया बेफोरबायदि जाथायनिफ्राय गोजानाव थानांगौ मानोना मोजां थाखायसो खालामदों आरो जायफोर बिटिसिआव आसामाव बयलार फिसियो बा फार्मिं दङ बा फार्म दङ बिथांमोननि थाखाय मोजां मानोना बिथांमोना थांना थानायनि थाखाय मोनसे राहा लामा मोनदों बैफोर जुदि बयलारा बाहेरनिफ्राय फैयाबा बिथांमोना बयलारखौ फेदेरनो मोनसे मार्केटाव होनो हानाय आरो बैनिफ्राय रां खामायनो हानाय राहा लामा आरो जिउ खुंनो हानाय लामा मोनगोन बेफोरबायदि गाज्रि मेगनजों नायनाङा जियानो जायामोन दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोमोन जुदि भिडिअ'खौ मोजां मोनदोंबा लाइक एन्ड शेयार खालामबानो जाबाय।